हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया बेरफुंजानि सिखारनानै नोंसोरजों इन्ट्र' लाग्रोलायबाय ओमफ्राय जायथुंसो सिथ्लासिमसै आं दसे सिथ्लासिमसै मा खामानि संनाय खावनाय बेफोरखौ गासिबो मावजोबनोसै नोंसोरनो एसे शेयार खालामसै आरो आंनि एसे मावनाय दांनाय जानाय आंनाथ' भिडिअआ बेनोल'सै फुङावहाय जाखिनि मावनो हायो बेखौल' नोंथांमोननो मावनानै दिन्थिनाय जायो थ' सोनाफोर बिदिब्ला दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होबानो जाबाय बिदिब्ला थ'दो आंजों लोगोसे भिडिअआव ओरैहाय ओंखारनानै आंना दुब्लिया नाया जोंना BMW बियम सोलायलांबाय BMW ओमफ्राय आंनि ओंखारनाय लामाखौ देखायनो आं आदैना ना सारग्रा जेया मालाय जेयानो बोरैबा जानानै थादों ओमफ्राय बेखौनो फोरानफैबायसो सिबाय ना जायो जोंहा बेजों सारनानै ओमफ्राय नै आंना बागाना मटरा हनै देरहांथारबाय लाफाया गोजा जाजोब्बायलै नै जाला खालुबा मोनगौमोन लाफाखौ मटर गैला अलाबो जायै दंबावो एसे नोंथांमोननो एसे खोन्थाबाय आरो आंनि न'निफ्राय ओंखारबोनाय दरखंखौ ओमफ्राय ओरै बारस'नानै थाङो जोङो ओरै दुब्लि बागान बारिसो आंना न'आ नै लोगोफोर मादैया मा खामानि मावदों नुदोंना मादैना लामाया मोननैहाय हौरै दुब्लिजों मोनसे थाबायो ओमफ्राय बेजों मोनसे थाबायो बिथिंहाय ओरैहाय गामिनि लामा दाथ' जोङो नैबे दुब्लिजों दै गैया नालाय सोरांबानो बेजोंल' थाङो फैयो ओमफ्राय बेजोंहाय जेबो खामानियानो गैया बिनि थाखायनो आंना लामायानो हाग्रा दुजोबनानै दंहाय लोगोफोर नै बेखौनो दिनैहाय गोजांबाबो गरम जानाय होननानै एसे मावलायबाय आङो हाग्राखौ एसे एवलायबाय जोंनावथ' आरो न'आवनो रावबो थाखाया नालाय रावबो फैया बेखायनो लामायानो हाग्रा दुबायहाय लोगोफोर रावबो फैयाबा हाग्रा दुयो होननाया बेनो आंनाबो बेखायनो दुनानै थाबाय जोंनो सोरांबानो ओंखारलाङो नालाय जोंनाव सोर फैनो आरो सोरबा खबर हरखानाय टाइम जानाय टाइम मोननाय समफोरावल'सो फैनाय जायो जोंनाव ओरैनोथ' रावबो फैखाया मोनथिखागौ जोंखौ बयबो सोरांबानो बिसोरो बाहेरायाव खामानि मावहैयो होननानै बेखायनो नोंथांमोननोबो बे एसे हाग्रा एवनायखौनो एसे शेयार खालामलायबाय आरो मादैया सावराय हाग्रा एवनायखौ जसोमलायनानै जादों मोनथारदों मालाय मादैया हनै जि एवथारदों आलुखौ कुकाराव होनानै लादों आंहा आलु साबाय मस्ला मस्लि मोनजोब्बायहाय आंना एंजब नै नाखौ बरिया साइज जाखासिगोन ओरैनो एसेल' मस्लाजों माबानानै आलुखौ जब्ब' होनोसै लोगोफोर आंना ना एवनाया जाबाय नै आलु लखबनोसै आलु जहलखौ लागाव आलु जहल लखबबाय बरिया मादैया होथारसैलाय जानाया लोगोफोर नै आंना पांकास नाजों आलु जहलजोंआ बरिया साइज जाखाबाय ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ होखांजोब्बाय आं ओंख्रियाथ' मोनबाय टेस्ट खालामखाबाय आङो माने बहुद गोथाव जाबायानो हेल'
सोनाफोर मादो नै जानोसैलाय जानायनि फारिलायाव सौफैलायबाय ओमफ्राय दालु गैदै सोनाफोर बानलु थाइनै लालायबाय आङो ओमफ्राय बिट ना बिन होनो बिटसो होनो गोजा गोजा लाबाय आंहा थै खम जादोंहाय बेखायनो थै बारहा जानायनि लालायबाय आं ओमफ्राय फांकास नाजों आलुजों लोगोफोर एकदम आख्रम होथारनोसै आं जि लुगैबाय आङो ओमफ्राय नै बिट लाबाय आख्रमन होथारनोसै मादैया आयौ आख्रमन होथारनोसै गुदुंथारलै खफ' खुलायथारदों यामि जानायावनो जानाय जाथारनांगौ गुदुं गुदुं गोथाव गोथावनो गोदैथार जानो लुबैनाय हाला दाबो सुवा मानसिफ्रा बे नाखौ खारो होननानै जालायलाया लोगोफोर ओमफ्राय आंहा बे खारनायखौनो जि गोथाव मोदोमनाय मोनो खारनायानो गोथाव खारनायखौनो मोदोमनायसो मोनो आं बानलुआ गोसाथारलै गुदुंथार गोसा बानलुआ जि गोथाव मोनलोंबाय दैखौ मानो होनना बुंबा बानलुआ लमनानै जि गुदुंब्रा थैगोनसो
गोथावब्ला गोथाव जाथारदों नोंसोरबो संनानै जा लोगोफोर फांकास नाजों आलु जहलजों बिराद गोथाव जायो मजा लागाखा फिसाजोआबा होथारबाय लुगैनानै जानाया नाखौनो जाया फांकासखौबा जायो तो sonapwr जानायाथ' जोबखाबाय नुबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बयखौबो